बेनो आं दिनै फैनायनि खारना बेनो आं रावखौबो दिनैनि दिनाव दस्राराव खालामा आरोखि खुनु पार्टिखौनो आङो बे राजिब सारखौ आङो दिनैसिम माने बेहा जेननायानो गैया भबिष्यत जोङो बेनि सायाव मा मोनगोनखौ सुजुग सुबिदा अबाव बिदिखौ नुहुरनानै आं फैबाय बेनो आरोखि आंनि बेक्तिगत माबानि थाखाय आं आगोलाव मेम्बारावनो दंमोन औ बिसिडिसि मेम्बारावनो दंमोन मनजिल ब्रह्म मनजिल ब्रह्म औ ओरैनो नों दा इउपिपिखौ गारना बिजेपिआव मानि थाखाय फैनो गोनां जादों? फैनाया आङो नायजोब्बाय माने बे सारखौनो आं देरहागोनखौ नुहुरनानै दं दा जोङो मोनसे समस्यायाव जोङो जाय मानसिया देरहागोन जों बेजों थाबा जोंहा सुजुग सुबिदा अभाबाव बिखौ बे मानसिजोंसो जोङो माबागोन बे हिसाबै आं माबादों आरोखि औ बे माने फिथाइनि उनावसो जागोन बे गावसिनि गोजौनि बाथ्रा आंथ' गोलाव बुंनो थांला बेखौ जायखिया एसे जोंबो गाहाय थाखोनि मानसि हिसाबै जोंनियाथ' गोलावखौ आं बुंनो थांला जोंहा जोंनि बे फिसा फिसौ समस्या जोंहा समाधान जाबानो जायो आरोखि आं बंसिगावनि राजिब सारखौ आं गारनो हाया गोदोनिफ्रायनो आगोलाव नांगोलमोन आंबो नांगोलमोन दा बिजेपिआव बारबाय जेनेबा आं राजिब सारजों खारफाबाय आगोलावबो आं राजिब सारजोंनो बिदिनो इलेक्सनफ्रावबो एजेन्टआव गोग्लैबाय थाखादोंमोन आं नागारनो हाया फिसाफोरखौबो बिदिनो खेला गेलेनायाव एसे एनै सहाय हरखायोमोन दा बेनि थाखाय आं गारनो हाया राजिब सारखौ नांगोलावमोन फिल्डनिफ्राय फैनाय जादों इउपिएल दोलोनिफ्रायमोन एसे जेंना जादों गेजेर खन्द'आवहाय जों प्रमद बर' सारनि माबाखौ आं आसा थानानै दंफायोमोन जों नांथाबनानै नाथाय जोंनि साननाय बायदि मोनसेबो जायाखिसै आरो गेजेर खन्द'आव बिजेपिआव थांदों होननानै बदनाम जादों ओमफ्राय माखासे बुस्थुखौ जोंनो होआखै खबर होआखै दा बिनि थाखायनो दिनै जोङो राजिब सारजों फैफानाय जाबाय गसकाटा प्रनिता बसुमतारी जैमथि ब्रह्म गेजेर गसकाटा बिजेपि दलाव मानो जयेन जाफैनो गोनां जाखो? जोङो सिगांनिफ्रायनो जेबो उन्नति गैया आरो जेबो मोननाय जायाखै बिनि थाखायनो दिनै सार फैनायलाय जोङो जयेन जाफैदों आरो राजिब सारखौ जों सिगांनिफ्रायनो मोजां मोनखायो आङो वार्ड 3 न'खर बिजेपि जिंदाबाद जय बड'लेण्डनि जय बर' हारिनि जय